7 पॉइंटनि थाखाय थालांबाय काटअफआव बेनो जाबाय गिथुमुनि बर' सिगांनिफ्राय कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन आसाम पुलिसनि काटअफ बेनिफ्राय सासेया 3 पॉइन्ट थाखाय थालांबाय बेनो जाबाय लोगोफोर बिश्वजित ब्रह्म हेलौ लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा लोगोफोर मा खालामनो फाइनालि फैबाय काटअफ एबि इउबि कनस्टेबल्स एन्ड गार्डमेन बेनिफ्राय एपिआर दा बेनिफ्राय गोबां माखासे बाथ्रा हाबना दङ जे माखासे काटअफनि बाथ्राखौ लानानै जे आंनि माखासे साबसक्राइबार्सफोरा कमेन्ट्स खालामदों दुखु फोरमायदों जे काटअफआव ओरैबायदि थालांबाय माखासे पॉइन्टनि थाखायनो थालांदों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा मानि थाखाय थालांखो आरो बोरै बोरै काटअफ लाखो जोंहा नायफिनसै फैदो बेयाव माखासे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दा बेयाव ओरैबायदि हाबना दङ बाथ्रा जे जाय पुलिस स्टेशना एफेक्टेड एरिया होनो दा बेयाव काटअफआ खम थांदों दा हमना ला लोगोफोर बेयाव 28 थांदों बेनो जाबाय बिसनाथआव बेनिफ्राय माखासे दंबावो 20 खौ नायदो नोंथांमोना सराइदेवआव थांदों 20 ल' बे जाबाय एबिअके ओरैबायदि मिलिटेन्सि एफेक्टेड पुलिस स्टेशननो मारै मारै हमखो बुंनो हाला देग्लायसो गोदान सिस्टेम लादों सिगाङाव बेबायदि गैयामोन तो बिनिफ्राय नोंथांमोना साननो हागौ जे बे 20 थांदों बाट आंना 30 मन थाङासै बेनो जेराव नोंथांमोननि पुलिस स्टेशना एफेक्टेड एरिया मिलिटेन्सि बेयावसो काटअफ थांदों खम आरो जेराव गोलैया बेयाव बारा थांदों दा बिदिब्ला मोननांगौमोन मोननाङा बेबायदि कमेन्ट्स जागासिनो दङ स' नोंथांमोना बेखौ बुजिदो मा सिस्टेमाव लांखो देग्लाय आसाम पुलिस सिलेक्सन प्रसेसा बेखौ जों मिथिला नाथाय बेयाव रोखा रोखा लिरदों जे एफेक्टेड पुलिस स्टेशन होननानै मिलिटेन्सि दा बाथ्राया जाबाय एसेबां हाई लेभेल काटअफ थांथावना नङामोन जे 32 गाहाम थांदों काटअफ अब्ला माबायदि लाखो बेनि सायावबो माखासे कुइसन जादों दा बेखौनो नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेशल भिडिअ खालामबाय जायफ्रा काटअफ थालांदों बेनिफ्राय जायफ्रा काटअफआव थांबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम दा मानो बेबादि जादों बाथ्राया बेनो जे एफेक्टेड मिलिटेन्सि एरिया वाइसआव लानाय जादों जे जायफोरा काटअफ कमन थांबाय नोंथांमोना बुजिदो जे नोंथांमोननि पुलिस स्टेशना बेबायदि जादों होननानै नाथाय बेखौहाय मानो देग्लाय बेबायदि खालामखो दा बेखौ मिथिला दा लोगोफोर बे भेकेन्सिया 6000 बारा दंमोन नाथाय आपकामिंआथ' बारा गैया भेकेन्सिया अब्ला बेखौ नायोब्ला नेक्स्टआव ओरैबायदि काटअफ थांगोन जे 35 गाहाम थांनायनि चान्स दङ दा 6000आवनो बेबायदि लादोंबा नेक्स्टआव आरो बांसिन केन्डिडेट जागोन बेनिफ्राय आरो काटअफआ 35 गाहाम थांबासो नोंथांमोना एग्जाम होनो मोननायनि चान्सखौ नुहुरो दा बेबायदिब्ला जोङो माखासे जोङो नायनांसिगोन जे माब्रै जोङो रिलि होनांगौ आरो जों माब्रै जों नाम्बारखौ लानांगौ बेबो जाबाय अनलि फिजिकेलाव एक्सट्रा मार्क खालामाखै दा लोगोफोर दानिया एग्जाम स' एग्जामाव नोंथांमोना ओरैबायदि नाम्बार लानांसिगोन जायफ्रा दायो काटअफ थांबाय जे काटअफआ दानो हाई थांखाबाय नालाय आरोबाव एग्जामावबो थांसिगोन दा बेखायनो एग्जामावबो नोंथांमोना 50आव गोबां नाम्बार लानांगोन अब्लासो नोंथांमोना फाइनाल रिजाल्टआव फैनायनि चान्सआ थासिगोन मानोना दानि काटअफखौ नायोब्ला दा काटअफआ गोजौ थाङोब्ला एग्जामावबो काटअफआ गोजौ थांगोन बेखायनो मोजाङै मोजां आनजादखौ होनांसिगोन दानिया जोंहा नायसै फैदो साबसक्राइबारफोरा माबायदि कमेन्ट्स खालामदों आरो माबायदि दुखु मोननाय फोरमायदों स' नोंथांमोना नायदो स्क्रिनशट दानिया जोंहा कमेन्ट्स नायनोसै दा बुंदों बिश्वजित ब्रह्मआ 31.57निफ्राय लादों क'क्राझाराव बाट बे मोनदोंमोन 31.54 0.3नि थाखाय थालांबाय नायदो अब्ला बेसेबां दुखुनि बाथ्रा दा एसेबां गोजौ काटअफ लाबाय नायदो अब्ला 0.3नि थाखाय थालांबाय आरो बुंदों सासेया 25आवनो फैबाय होननानै दा बेनो जे जायफ्रा एफेक्टेड एरिया मोननाय जादों खमावनो दा बेनिफ्राय नेक्स्टआव गिथुमुनि बर' बिथाङा 0.7नि थाखायनो थालांबाय ओरैबायदि दुखुनि जारला जे ओरैबायदि दुखुनांथाव जादों जे देग्लायनि काटअफआ बेनिफ्राय खायसे गोबां मोनदों खायसे मोनाखै नाथाय जायफ्रा मार्कआ मोजां मोनखांबाय नाथाय दानिया माखासे पइन्ट्सनि थाखाय थालांनायफ्रा जोबोद दुखुनि बाथ्रा स' बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायनोसै गोबाव खालामलिया जोंहा नेक्स्टआव थांसैलाय दानिया जोंहा नेक्स्टआव नायनोसै दा ओरैबायदि जादों लोगोफोर जे जोंहा आपकामिं रिलियावबो काटअफआ गोबां थांगोन मानोना दानिखौ नायोब्ला अके मानोना नेक्स्टआवहाय भेकेन्सियाबो जोबोर खम बेखायनो काटअफआ एसे बारा थांसिगोन दानिया जोंहा कमेन्ट्स नायबावनोसै दा बुंदों लोगोफोर आंना गैला दा 30.80 मोनदोंमोन दा नै नायदो 35नि थाखाय दा ओरैबायदि मोजां नाम्बार मोनदों 30.80 अब्ला नायदो जे माबायदि काटअफ थांदों अब्ला नोंथांमोना बेयाव एसे नटिस खालाम दे देग्लायनि काटअफआ ओरैबायदि थांदों जे बुहुत हाई लेभेलाव थांदों आरो दा बेखौ नायोब्ला गोबां नाम्बार लानांगोन मोजां फरायनांगोन एबार एग्जामावबो आरो नेक्स्टनि थाखायबो रेडि जानाया जोबोर इम्परटेन्ट जाबाय दा अब्ला लोगोफोर गोबां साबसक्राइबारफ्रा बेबायदि दुखु मोननाय फोरमायदों कमेन्ट्स फैगासिनो दङ आं नोंथांमोनखौ मोनसेल' बाथ्रा बुंगोन जे जायफ्रा बेबायदि नोंथांमोना प्रब्लेम जादों स' नोंथांमोना नेक्स्टआव जेननाङा आरो बुंबावदों जे बड' इनफरमेसन सासे बुंबावदों जे 30.34 थालांबाय मोनासैनो स' ओरैबायदि 30 मोनब्लाबो ओरैबायदि जादों आरो ए बर'आ बुंदों 32.29 बाक्सा मोनदों अब्लाबो जायासै अब्ला नायदो माबायदि खाफाल दा बेनो नोंथांमोना जेननाय लानाङा नेक्स्टआव मोजां ट्राइ खालाम आरो बेनिफ्राय बांसिन नाम्बार लानो नाजा बेनिफ्राय नोंथांमोना फैबाय थानाय रिलियाव जाहाथे क्वालिफाइड जायो बेखौनो आं नोंथांमोनखौ हास्थायो आरो नोंथांमोना जेननाय लानाङा
दा बेखिनियासिम लोगोफोर माखासे काटअफनि माखासे बाथ्रा दा नोंथांमोना जायफ्रा कमेन्ट्सखौ बेयाव लानाय जायासै गाज्रि दामोन थ' नेक्स्टआव हानायसेबां नोंथांमोननि कमेन्ट्सखौहाय नोंथांमोनखौहाय लाना फैगोन